गोजोन्थों आंनि बड'लेण्ड नांगौ इउट्युब चेनेलाव नोंथांमोन गासैखौ बरायग्रोनानै लाबावनाय थाबाय। आङो दा पार्ट 2 हिसाबैहाय डक्टर धीरेन बर' बिथांनि बासन जेसपि सोनायखौहाय आं नोंथांमोननि गेजेराव लाबोनो सानबावबाय। आं आसा खालामो नोंथांमोनहा दहाय फुंनि पार्ट 2 खौबो नोंथांमोनहा खोनासंबाय होननानै। दिनै बिथांनि भेलुएबल बेसेन गोसा जे दिनै बर' हारिनि थाखाय 34 बोसोर जे एक्स एनडिएफबिफ्रा दिनै दावहा नांनानै बिथांमोननि नांनाया दिनैहाय गासैबो गुबुन हारिजों आरो जोंनि माखासे राजनितिकनि लब लालसाजोंहाय जोंनि बर' हारिखौ डिस्ट्रय खालामलांनाय बेनि सायावहाय जे बुंथिनायखौ जोङो मिथिनो मोनगोन आरो नोंथांमोनहा बे पार्ट 2 खौबो अनसायनानै नायलांगोन होननानै आं गेदेरथार मिजिं खालामो। आरो बिनि उनावहाय जोंनि बर'नि गेजेराव मा गोनांथि नोंथांमोनहा कमेन्ट खालामहर आरो बिथांनि जे बेसेन गोसा बिबुंथि बुंनाया नोंथांनि थाखाय बेसेन गोसा नंगौना नङा। आङो आसा खालामो नोंथांमोनहा गाव गावनि व्यक्तिगत जे मोननाय सेन्टिमेन्टेल जे बाथ्राखौहाय कमेन्टनि गेजेरजों बुंहरगोन। जे साननैसोनि उनावहाय माखासे बर'नि दैदेनगिरिफोर मिलायनानै मोनसे टक जानो थाखाय थांगासिनो दङ। बे टकनि गेजेरावहाय खाबु मोनोब्ला जोंबो बुंनो हानाय बायदि आरो जोंबो बेयावहाय बिथांमोनजों फेस खालामनो हानाय बायदि नोंथांमोनहा कमेन्टनि गेजेरजों बुंहर। अब्ला जोङो मिथिनो मोनगोन जोंनि बर' रायजो राजानि गेजेराव मा हास्थायनाय दङ आरो जोंनि बर'नि जे माखासे सुक्ति जानायफोरनि सायावहाय जोंहा बेसेबां सान्थि मोनखो बिनि सायावहाय नोंथांमोनहा कमेन्ट खालामहर। बे बाथ्राखौनो लानानै जोङो माखासे शेयार खालामलायनानै जोङो फैबाय थागोन जे लास्ट जुलाइ बेवहाय सावरायनाय मेल खुंगोन। बाहाय जोङो लोगो हमलायनानै माखासे बाथ्राफोरखौ शेयार खालामनानै जोंनि बर' रायजो राजाफोरखौ जोङो जेन' सिरि मोनहोनानै दिनैहाय जे प्रमद बर' बिथाङा माखासे जोंनि बर' फरायसा आफादादि दिनै हारिनि सिनस्रिमोन बे सिनस्रिखौनो दिनै सिफायनानै दिनै माखासे दैदेनगिरिफ्रा जोंनि फोथायलायनाय बेबायदि गावजों गाव अनज्लायनाय बेखौहाय दिनैहाय खोमालांनोसो नागिरनायखौ जोङो नुदों। एसे फोथायनो हायै बेबायदि मोनदों। दिनै जोंनि गासै सुक्तिफोरा थगायजानाय बायदि जोङो बेखौ नुदों। बेनिखायनो नोंथांमोनहा बे भिडिअखौ जोबजासे नायनायनि उनावहाय कमेन्ट खालामहर। नोंथांमोननि कमेन्टखौ लानानै जोङो एसे दावगानो हानाय बायदि नोंथांमोनहा खोनासंदो। नांगौ रायजो नांगौ बिनि थाखाय जों सोमावसारबाय। सरकारा आसाम गभर्नमेन्टआ आरो दिनै बिटिआर गभर्नमेन्टआ बेखौ माखासे जेंनाफोरखौ जुदि मोजां हेन्डेल खालामलांनो हानायमोनब्ला बुजिनानै बे कर्टआ बोरै जानो मोनखो मानि थाखाय जाखो बेखौ जुदि साननाय मोनब्ला बे कर्टआ मोजाङै जागौमोन आरो दावराव दावसि जायै मोनसे खामानिखौ मावनो हागौमोन। संग्राम खालामनायनि मोनसे सम्भाबना दं नामा बे एकर्डखौ लानानै? सम्भाबनाथ' दाथ' एकर्डनि उनाव अलरेडि संग्राम मोनसे फैखाबाय। इन्टेलेक्सुवेलि बे एकर्डखौ लानानै बेखौ मा होनो रिभिजिट खालामनायनि थाखाय आरो गोदानै मोनसे फ्रेश टक खालामनांगौ होननानै मोनसे डिमान्ड फैखाबाय आरो बेखौ चेलेन्ज खालामनानै बे कर्टनि माखासे दफाफोरखौ चेलेन्ज खालामनानै अलरेडि हाइकर्टआव बेखौ माने इन्टेलेक्सुवेलि आरो दिनै अधिकारखौ नायनानै जोंनि अधिकारखौ नायनानै बेखौ जों अलरेडि बेखौ जोंनि बर'फ्रा कर्टआव जोंनि बेखौ माने दा मा होनना बुङो बिसाराधीन जानानै दं। साब जुडिसियेलाव दं कर्टआव। गतिके अलरेडि बियो मोनसे लेभेलाव बे संग्राम जानानै दंखायो आरो बे जुदि जायाब्ला जिहेतु बेजों जेबो जानाय नङा बिनि थाखाय आरोबाव आलादा ग्रुपआ दिनै ओंखारबोगोन। आरो दाथ' जों नुनो मोनदों बनसुफोर बादिया आलादा रायजोनि थाखाय आवाज होफिनबाय। सोरबा पिटिसि होननानै बोखांफिनबाय बेखौ पिटिसिनि थाखाय नांनो थाखाय दिनै दावहा बिथांमोना जुजिसिगोन नङा होमबा? दा बर' समाज हिसाबाव बे संग्रामखौ लाबोब्ला बर' समाज हिसाबाव गोबां थांनाय समफोराव जुदि नायोब्ला जोङो एनडिएफबि हिसाबाव नोंथांमोनाबो 34 बोसोर संग्राम खालामबाय। जोंहाय रायजो राजाफोराबो एबसुआ लिडिं खालामनाय
मोनसे गणतान्त्रिक भाबै बिथांमोनाबो राजा लामायाव लानानै रेल लामा सुबुं गौमा खालामनानै मोनसे संग्राम खालामबाय जाय संग्राम खालामनायाव बर' रायजो राजाफोरजों लोगोसे बर' समाजा बेसेबांबा उनफारसे थांदों मानोना बेवहाय फाइनान्सियेलि नङा फरायनायनि बिथिङाव दङ बायदि बिथिङावनो जों बर'फोरा उन जानानै थादों दा फिन जुदि बेवहाय संग्राम जुदि खालामोब्ला बर' हारिया बेसेबांसो खहा जानो थांगासिनो बे आन्दलनाथ' मोनसे संग्रामाव जोंनि माने जि थाखानाय जि मोनसे इनफ्रास्ट्राक्चारा बे धंस जालांखायो बे ससियेलि जागोन इक'नमिक दिगाव जागोन आरो दिनै जोंनि सोलोंथाइ बिथिं जोंनि गासैबो सिस्टेमाव दिनै बियो एफेक्ट जायो बे आन्दलनाव आन्दलनखौ नांगौखायनो दिनै गासैबो रायजो राजाफ्रा बे आन्दलनाव बारसिनजोबदोंमोन एनडिपिआबो ज' जानो हानायनि मोनसे दिनै जोङो खाबु लानानै जोङो दिनै आन्दलन खालामफादों आसलते जोङो जोंनि दैदेनगिरिफ्रा मोनसे फार साइटेडनेस थानांगोन मा खालामहैगोन बिनि फिउचार बिनि जि मोनसे गल बेखौ जाफुंहैनायनि मोनसे गोख्रों डिटारमिनेसन थानांगौ बे सिगां थाग्रोनांगौ जोंहा खिन्थु बर' लिडारफोरनि गेजेराव जों बेखौ दिनै नुनो मोनाखिसै दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव जि मोनसे आन्दलन जाबाय अख्रां नांगा दिनै राजा लामा रेलवे ब्लकेट खालामबाय आरो नुनायाव आरो दिनै खोथा बाथ्रायाव दिनै रायजो नङाबानो जोङो जिराया नङा होमबा डु अर डाइ हा आसाम डिभाइड आसाम 50-50 बे स्ल'गानजों मोनसे दिनै आन्दलन जाबाय बे आन्दलनखौ आंबो गोरबोजों खिन्थु लादोंमोन दे माबा मोनसे जाहैसिगोन फिउचाराव जोंबो एनडिपिआबो बेवहाय ज' जानानै खामानि मावदिनि बेखौ जों दिनै फिल खालामनानै 6 बोसोर 7 बोसोर जोङो ज'है आन्दलन खालामदों खिन्थु उनावहाय नुबाय जे बेवहाय सिङाव माखासे थाखुमानाय बा दोनखुमानाय माखासे एजेन्डा दङमोन बियो लास्ट पार्टआव बियो खिन्थु स्रा नुजाहैदों दुलाराय बर' फरायसा आफादनि जिथु इन्टेनसन आंथ' बुङो बे आलादा रायजो सोमावसारनायनि गुदियावनो दंमोन राजखान्थि बा दिनै माबा मोनसे सरकार सालायनायनि मोनसे षড়यन्त्रसोमोन आरो बेखौ स्पस्त'यै आङो दिनै बुंनो मोनदों गेजेर गेजेर आं बुंखाङोमोन आंखौसो रागा जोङो आंखौ बिथांमोना बोराबो आं बहुत साजेसन आरो दिनै एक्सप्लेन खालामदोंमोन जोङो सोमावसारग्राफ्रा राजनिति खालामनो दरखार गैया जों इलेक्सन गेलेनो दरखार गैया इलेक्सन गेलेयोब्ला जोङो आन्दलन खालामनो हानाय नङा दिनै जों मा बिदों आंनि बाथ्राया स्पस्त बेमोन आं बुङोमोन बेखौनो जे जों जुदि आलादा रायजोखौ बिमारदोंब्ला जों बिटिसि बायदि इलेक्सनखौ गेलेनो दरखार गैया एमपि इलेक्सनाव जों एमपि जानो दरखार गैया जोंनि आन्दलनखौ गोख्रोंनिफ्राय गोख्रों खालाम मोनसे समाव एकर्ड जागोन बे एकर्डनि उनाव जों देरहायोबा रायजो मोनोबा माबायदि पार्टि खालामनानै नोंथांमोना इलेक्सन गेले आं बेबायदि साजेसनखौ बुंदोंमोन खिन्थु बिथांमोना खुनुदिना बेखौ मानियासै गनायासै खालि इलेक्सन आरो दिनै आं नुदों जोंनि बर'फोरनि गेजेराव जोङो फोथायोमोन दुलाराय बर' फरायसा आफाद बे माहारियारि मोनसे आफाद बेयो सिनस्रि गावसोरबो बुंनानै लायो बे सिनस्रि खिन्थु दिनै बे सिनस्रि आफादा बर'फोरनि स्ट्रागोलनि समनिफ्रायनो आरो जों नुनाय जोंनि एग्जाम्पल जों नुदों जे बिएसि समनिफ्रायनो बिएलटि समनिफ्रायनो जिखुनु समाव जिखुनु आन्दलनाव जिखुनु माने माबा मोनसे जायोब्ला दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा बेखौ इन्टारफेयार खालामदों बिएलटिआ जोनोम जाबाय बिएससिआ जायाखिसै बिएससिखौ नागारबाय बिएलटिआ जोनोम जाबाय बिएलटिजोंबो आबसुआ थादों बिएलटिआ जेब्ला इलेक्सन गेलेनो नागिरबाय माने इलेक्सन गेलेनायाव गोरोबलायैसो मोननै पार्टि जाना थाबाय इन्टारफेयार खालामदों जिखुनु समाव इन्टारफेयार खालामदों दिनै एनडिपिनि जिथुनाखि सोमावसारनाय बा एनडिपिनि जिथुनाखि टक
पिस्टक बेवहायबो दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद प्रमद बर'नि दैदेननायाव जि आबसु बेबो इन्टारफेयर खालामनानै दिनै जोंनि जि थांखि एन्ड बेनि जि गल जोंनि जि मोनसे हारिनि उदांस्रिनि बाथ्रा जों दिनै लाना फैदों जोंहा मोनसे थांखि दंमोन जे जों जेरैखि जाया जाति फोथांनायनि माबा मोनसे गिदिर जों खामानि मावगोन खिन्थु बहायबो इन्टारफेयर खालामनानै दिनै बर' संगठनफोरखौनो थुब्ला थुब्लि खालामनानै दिनै गावस्रा गावस्रि खालामहोनानै लिडारफोरनि गेजेराव जेरै गोरोबलायै खालामनानै जि मोनसे दिनै परिस्थिति सृष्टि खालामबाय बेबायदि जों दिनै भारत सरकारखौ दिनै आसाम सरकारखौ जों माबोरै नारसिननानै रायजोफिनो बेथ' गोरोन्थियाथ' जोंनिसो बर' दल संगठनफोरजों बर' दैदेनगिरिफोरनि थाखायसो बेयो जादों बे गोरोन्थियाथ' जोंनिसो ना दा बेबायदि दिनै खालामनानै आङो दुलाराय बर' फरायसा आफादजों गोलाव सम थानानै आं गासैबो बाथ्राखौ बुजिदोंमोन दिनै बिथांमोना इलेक्सन केन्द्रिक बेखौ खालामनानै बेखौ बिथा खालामनानै आन्दलन खालामदों आरो बिनि गेजेराव जाबोनाय जिफोर इन्सिडेन्ट बेफोरो मोनफा मोनफा बिराद गिलु बालु मोनसे एग्जाम्पल जिखुनु समावनो दिनै इलेक्सनखौ गेलेनो नागिरो आरो इलेक्सन गेलेनोब्ला दिनै जायजोंबाबो बे एआइडिबो जानो हागौ बे कंग्रेसबो जानो हागौ बे बिजेपि जानो हागौ जायखिजाया दिनै पलिटिकेल पार्टिजों लोगो जानायनि मोनसेल' उद्देश्यनो बेनो जे बेवहाय नोङो साबेसे एमएलए हरनो हागोन हाया बिनि खुनु मोनसे केलकुलेसन गैया इलेक्सनाव गेलेयोब्ला थाखा फैसा फ्ल' जायो सोरबा पार्टिया फैसा हरो बिनि सायाव निर्भर खालामनानै इलेक्सन गेलेनाय पलिसिखौ बिथांमोना लायो आंहा मोनसे एग्जाम्पल दङ जेब्ला 2016नि एसेम्बलि इलेक्सन जादोंमोन बेखिनि समाव बर'नि खौसेथिखौ नायनानै जोङो इउपिपिएल बा बेखिनि समाव माबामोन पिसिडिआरमोन जों ज' नांनोसै बिपिएफजों ज' माने सिट शेयारिं खालामनानै जों गेलेनांसिगौ होननानै आं प्रस्ताब होदोंमोन बेखिनि समाव हाग्रामानिफ्राय आरम्भ खालामनाय गासै लिडारफ्रा आंजों जिरायनानै जोंजों जिरायनानै एनडिपिजों जिरायनानै मोनसे डिसिसन होबाय नोंसोरबो इलेक्सन गेले सिट शेयारिं जालायगोन नोंसोरो जेबो सिन्था खालामनाङा जों दङ जों बर'फ्रा बेखौ ज' गेलेनांगौ जोङो बांसिननिफ्राय बांसिन एमएलए जों हरनांगोन होननानै बेखौ दिनै माने बेखिनि समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि बै समनि गासै दैदेनगिरिफ्रा सोमावसारारि मानसिफ्रा एकदम नटसाट खालामदों आरो जोङो बेखिनि समाव बिपिएफ बा बिजेपिजों एसे सोमोन्दो लाखिहांबायमोन बिजेपिया बिपिएफजों सोमोन्दो लाखिनायनि थाखायनो माने बिपिएफजों जों लोगो जाला नांगौबा कंग्रेसजों लोगो जागोन कंग्रेसआ इलेक्सन गेलेयोबा थाखा फैसा जोंनो होयो होननानै कंग्रेसजों गेलेदों कंग्रेसआ 15 बोसोर बेखिनि समाव सासन खालामनानै जेबोआनो गैखाला जिखुनु समावनो धंस जानायनि माबायाव स्टेजाव फैबायमोन थासारि फैबायमोन बेबादि कंग्रेसजोंनो दिनै माने एबसुआ लोगो जानानै इलेक्सन गेलेहोदों आंथ' बारे बारे बुंदोंमोन जों ज' गेलेनांगौ आरो बेबादि अफारखौ जोंनो होखाबाय जों गेलेनांगौ खुनु दिना ज' जानायनि बाथ्राखौ बिथांमोना सिन्था खालामाखिसै आरो बेयो बिराद दुखुनांथाव दा बे बिथिङावनो नोंथाङा बुंदों बे नैबे संग्राम खालामनायाव पलिटिकेल फैनाङा होननानै नोंथाङा बुंदों दा बे बिथिङावनो आं नोंथांनाव मोनसे बाथ्राखौ मिन्थिनो लुबैदों सोंनो लुबैदों बा बर' रायजो राजाफोरा बेवहाय मोनसे सोंथि सिखांदों जे एबसुआ बै समाव मा थांखिजों नैबे राजखान्थि हान्जाखौ मदद होनाय बे मोनसे सोंथि जाखांबाय थायो आरो बे बिथिङावनो आं नोंथांनाव मोनथिनो लुबैगोन जे बै समाव जेब्ला बिपिएफआ सरकार खालामबाय थादोंमोन बै समाव जे संग्राम खालामनाय नोंथांमोननि संग्राम खालामनाय 34 बोसोर संग्राम खालामनानै मेन स्ट्रिमाव फैनानै नोंथांमोना नैबे राजा लामायाव सुबुं गौमायाव बाहागो लानानै नोंथाङाबो बाथ्रा बुंदोंमोन बा रायजो राजाफोरजों संग्रामाव बाहागो लादोंमोन दा बै समाव जेब्ला संग्राम खालामफुबाय थानाय समाव बिपिएफनि दैदेनगिरिफोरा माखासे सुबुंफोरा बेवहाय बिथांमोना मोनसे स्टेटमेन्टखौ होबाय थायोमोन बे सेपारेट स्टेट जाया कुनु क्राइटेरिया गैया लाब गैया गामसा गाननानै दिल्लीयाव थांना जेबो लाब गैया बै बाथ्राखौ बुङो दा बै थासारिखौ नोजोर बोनानै आरो जिहेतु पलिटिकेल मोनसे प्रेसार होनांगौ सोमावसारनाय प्रेसार होनांगौ दा बे बिथिंखौ नोजोर होनानै दुलाराय बर' फरायसा आफादा आरो संग्राम हान्जाया नैबे राजखान्थि हान्जायाव बाहागो लादोंब्लाबो बेनि सायाव नोंथाङा स्टेटमेन्ट होगोन बेयो आसलते जों
जोंनि थांखिया मा आलादा रायजो नङा होमबा दा आलादा रायजो मोनासै जोङो बिएससियानो जाबाय बिटिसियानो जा दिनै बिटिआरआनो जा बेखौ जोङो उदां भाबै जोङो सासन खालामनो हाया जों कमप्लिट उदां नुवा जों सोरनिबा सायाव सोनारनो गोनां जायो बेनिफ्राय दिनै माने बिटिसि खुंथायाव दिनै बिपिएफआ दङमोन बेखिनि समाव दिनै सोरबा कंग्रेस सोरबा बिजेपिजों एलायन्स जानो गोनां जादों खारना जाबाय मोनसेल' जे माने स्टेट लेभेलाव सेन्ट्रेल लेभेलाव बोरै मोजां सोमोन्दो जुदि थायाब्ला जोङो बे ओनसोलनि बिटिसि बा बिटिआर बा माने ओनसोलखौ जौगाहोनायनि खुनु लामा थानाय नङा खारन साबिया जाबाय आसाम गभर्नमेन्टनि आखायाव रिमट कन्ट्रला आसाम गभर्नमेन्टनि आखायाव बेनिखायनो दिनै सोरबा पावाराव थायोब्ला दिनै हाग्रामायानो जा दिनै प्रमद बर'आनो जा हाग्रामायाव दिनै दङ बिथांमोना फंसेबो बेखिनि समाव स्टेटनि एगेन्स्टआव बुंनो हाया खारना बेनो बे मोनसे सिस्टेमखौ ओरैबायदि बानायनानै दोनदों जे बे पार्टिया बे सरकारा जाहाथे जेबो खामानि मावनो हाया जोंनि बारगा जेबो थांनो हाया बेबायदि पलिटिकेल सिस्टेमानो बेनो बेनिखायनो आं बुंदोंमोन जे जोंनो सिगां रायजो नांग्रोगौ उदांस्रि नांगौ रायजो मोनोब्ला जोङो गोसो बायदि जोंनि पलिसिजों स्ट्रेटेजि पलिसिजों जोंनि माने एस्टिमेटजों जोङो उदां भाबै खालामनो हागोन खिन्थु सोरखौबा आसा खालामनानै सोरनिबा अननायाव जुदि सरकार खालामनांगौ जायोब्ला जोङो जेब्लाबो बेखौ जाफुंहोनो हाया बेनिखायनो जोङो रायजो लाग्रोनि होननानै आं बुंदोंमोन रायजोखौ जोंनो नांग्रोगौ होनना बुंदोंमोन दा नैबेबायदिनो जादों बिटिसिनि समाव दिनै बिपिएफआ जेरैबायदि सासन खालामबाय 15 बोसोर बे 15 बोसोर सासनाव बारा जोङो दिनै नुजाथियाखैमोन बा दिनै बिथांमोना बे समाव गावसोरनि मोनसे माबाजों गोहोजों आसामा जेबो इन्टारफेयार खालामनो हायै बेबायदि मोनसे पलिसि जों दिनै बिथांमोना फैबाय थादोंमोन खिन्थु बिटिआर जि मोनसे सुक्ति जाबाय बे सरकारा खिन्थु बेवहाय डिरेक्टलि आसलते इन्टारफेयार खालामनो हायामोन बे मोनसे 6 शिड्युल एडमिनिस्ट्रेसननि सिङाव सासन जानाय बेवहाय ट्राइबेल मानसिफ्रा गावनि गोसो बायदि उदां भाबै साननानै खामानि मावनो हानाय मोन्थाय दंमोन दिनै बेयो समस्त धंस जाबाय आरो दिनै सासे आसामनि सोरबा माने सरकारा बेवहाय इन्टारफेयार खालामहरजोब्बाय जेरावबो गासैबो पलिसि स्ट्रेटेजि बेवहाय दिनै बिथांमोना आखाइ दिनै सोहरजोब्बाय दिनै डिपार्टमेन्टखौबो दिनै प्रमद बर'आ गोसो होनानै हरनो हायाखै बेखौ दिनै बिथांमोना बे एकर्डआवनो दङ जे माने बे काउन्सिलखौ माने सालायनो थाखाय मोनसे सेपारेट डिपार्टमेन्ट दानायनि बाथ्राफोरखौ बेवहाय सोनानै दोनफादों खारना बेनो बेवहाय दा लोगोनो बे डिपार्टमेन्टआ गावसोरनि थाखाय इम्पर्टेन्ट बेखौ बियो आसामा खालामना दोनबाय बर'लेण्ड मामोन बेयो डिपार्टमेन्टआ वेलफेयार डिपार्टमेन्ट बड'लेण्ड वेलफेयार डिपार्टमेन्ट खालामना दोनबाय दा बेवहाय सासे मिनिस्टार सोनानै दोनदों दा सिस्टेमा माबायदि नायहरदो दिनै बियो बेथ' एकदम लिगेल नङा इलिगेल बियो मोनसे डिपार्टमेन्टखौ दिनै बोखावनानै मोनसे एरियानि थाखाय दिनै डिपार्टमेन्ट दाना होनाया बेथ' इलिगेल बियो खुनु दिना बेबायदि एग्जाम्पल बा इन्सटेन्स जेबो बेबायदि गैया बे बुहुमाव दिनै जोंनि जायगायाव गासैबो माबाखौ इन्टारफेयार खालामनो थाखाय दिनै बेखौ खालामनानै दोनदों आरो बे डिपार्टमेन्ट 16ता लांजानाया बेबो खालामनो थाखायनो आरो बिनि अनगायैबो जेरै गोबां जेरै पावार दंमोन बे पावारखौबो गासैबो लानानै थांफिनजोब्बाय बेहाय बेखौ पार्सनेल डिपार्टमेन्टआ नायो पार्सनेल डिपार्टमेन्टआ मोनसे आसाम स्टेटनि मोनसे बियो सिस्टेम बे सिस्टेमाव बिथांमोना लाना थांजोब्बाय दा बेवहायनो नोंथाङा जिखिनि सिस्टेमनि बाथ्रा बुंदों आरो जिखिनि डिपार्टमेन्टनि बा स्टेट गभर्नमेन्टआ बेखौ नायो होननानै नोंथाङा फोरमायदों दा बेखौ उदां जाफिननो थाखाय बा जिखिनि पावार जोंनाव दङमोन बा नोंथाङा जिखिनि बाथ्राखौ बुंबाय बेखौ सल्युसन खालामनो थाखाय मा राहा लानाया मोजां बे ओंखायनो जोङो बे रिभिजिटनि बाथ्राखौ बुंदों
माखासे क्लजफोरखौ जोङो एकदम अमिट खालामथारनांगोन बेवहाय रेक्टिफिकेसन लाबोनांगोन मडिफिकेसन फैनांगोन बिनि थाखाय जों डिमान्ड खालामदों आरो बिनि थाखाय इन्टेलेक्सुवेलफोरबो नांदों बेखौ जोङो बे रिभिजिट खालामाबा जोङो दिनै 6 शिड्युल जोंनो जि होदोंमोन भारत संबिजितखौ एमेन्ड खालामनानै जि मोनसे 6 शिड्युल एरिया डिमार्केट खालामना होदोंमोन बेवहाय जोङो जाति हिसाबै जों थांनानै माने जोङो रुल खालामनो हाया जेराव सोरनिबा इन्टारफेयारा जुदि बेहाय थाबाय थायोब्ला बे जातिया मालाबाबो गोजौआव थांनो हानाय नङा बिटिआर एकर्डखौ खायसे खायसे सुबुंफोरा जाय सुबुंफोरा गाव माने नैबे बाथ्राखौ बुंनो नागिरो बे पिस सोदोब नोंथाङा मोनसे समाव बे बाथ्राखौ एसे बुंदोंमोन बे पिसखौ बोखारनांगौ होननानै बाथ्रा बुंदों दा बे सायाव मा स्टेटमेन्ट नोंथाङा मा जाहोनाव बे पिसखौ बोखारनांगौ पिसखौ बोखारनाय बाथ्रा बेबायदिथ' जिखुनु बाथ्रा थाया एकर्ड जानायनि उनाव जोंनि जि एरिया जोंनि बड'लेण्ड एरियायाव पिस मोनसे फैनांगौमोन नङा होमबा बे पिसआ फैयाखै बे सान्थिया फैयाखै दिनैनि तारिखाव पिस होननाय जेबो गैया बर' हारिया उदां भाबै थांनानै थानो हायाखै रावनिबो गोसोआव दिनै सान्थि गैया दिनै बर' हायाव जुग जुग थानाय बर' हायाखौ गोसो जाबानो होखारनो हानाय सैमा अमाफोर बायदि ना बेबायदि अबस्था जायोब्ला बेवहाय सान्थि परिबेसा दं होननानै जों बोरै बुंनो हाया बे गैया दिनै बे पिस होननाय बुस्थुआ दिनै सोरबाया माने क्लेम खालामदों बेखौ पिस जाबाय आरिबाय होनना खिन्थु दिनैनि तारिखाव जों बर'फ्रा रावबो पिस नङा रावबो इन्टेलेक्सुवेलफ्रा पिस नङा आरो बेबादि एकर्डजों जों दिनै आननेसेसारि माखासे बार्डेनखौ जों लानो गोनां जादों आरो जोंनि एडमिनिस्ट्रेसना लुज जानायनि थाखायनो दिनै जों आनअथराइज मानसिफ्रा सोरबा दिनै गरखाफोरखौ बा दिनै नेपालिफोरखौ दिनै गरखा मुंजों जोंनि बर' हायाव ट्राइबेल हायाव बिथांमोना थानो हानायनि अधिकार होबाय बेबायदिनो आसामावबो जेरावबो होबाय बेबायदिनो गासैबो जोंनि बे 6 शिड्युल जिथुनाखि सिस्टेम बे एडमिनिस्ट्रेसन बेखौ एकदम माने धंस' खालामनायनि मोनसे खामानिया जाबाय थादों बेखौ जोंनि दैदेनगिरिफ्रा रावबो दिनै बुंनो हायाखै आरो बुंनोबो दोननो हानाय नङा जेब्लासिमहालागै जों बे बर' जाथिया गावनि एडमिनिस्ट्रेसन गावनो रुल खालामा सोरनिबा नारसिननाय सोरनिबा प्रेसाराव थानानैबो खामानि मावोब्ला जों जाथिया उदां जाया बे एकर्डखौ लानानै सावरायबावो नोंथांजों बे बिटिआर एकर्डखौ इमप्लिमेन्टेसन खालामनो थाखाय जिखिनि बेवहाय सिगनेटरि दङ बा बेवहाय सागानगिरिफोर आरो बेजों लोगोसे जाखिनि बेवहाय दैदेनगिरिफोर दङ बे दैदेनगिरिफोरा बेखौ इमप्लिमेन्टेसन खालामनो थाखाय प्रेसार होनो थाखाय खनबेसे दिनै जिरायखो खनबेसे नोंथांमोना मोनसे टेबोलाव फैनानै जिखिनि बेवहाय सिगनेटरिफोर दङ बिथांमोना जिरायखो बा नोंथांमोना जिरायनो हाखो दिनैसिम बोसोर जाबाय दा बे इस्युखौ जों लाबोग्रोनांगोन प्रथम जोङो एनडिबिफ्रानो बेखो जों लाबोग्रोदों बे मसनखौ दिल्लीयाव जोङो जेब्ला बिटिसिनि इलेक्सन जादोंमोन 2020 सननि अक्ट'बर 20आवनो जों दिल्लीयाव थांदों बेवहाय जोङो सिसिबाय जानानै थांदोंमोन सावराय दङ बेवहाय अनजालु दं आं दङ बेनिफ्राय मेक्सिमाम सिगनेटरिफ्रा जोङो ज' जानानै थांनो हादों सिसिबायनो जानानै बेवहाय जों बुंखादों मडिफिकेसननि बाथ्रा रिभिजिटनि बाथ्रा बेनिफ्राय माखासे क्लजेसफ्रा दिनै डेट्रिमेन्टेल जानानै दङ बेफोरखौ मडिफिकेसन खालामनांगौ आरिनांगौ होननानै डिमान्ड होबावबाय दाखालिबावै जों थांबावदों दिल्लीयाव जोङो थांबावदों सिसिबाय जानानै बिनि उनाव आं हारसिंबो थांबावदों अब्लाबो आं खोथाफोरखौ माने पारसु खालामबोदों जोंनि बेखौ बेजों लोगोसे जोंनि बे एनडिपिनि क्लजफोरखौ इमप्लिमेन्ट जानाय जायो बाथ्राफोरखौ लानानै खोथा बुंबोदों दा बेबायदिखौ खालामनो दिनै जोङो सोरबा सिगनेटरिया खोथा बुंनांगौ बे खोथा नङा दिनै सिगनेटरिसफ्रा बेखौ बुंथारनांगौ बे खोथा गैया सारा जाथिया
सारा इन्टेलेक्चुवेल सारा बर'आ जुदि बेनि थाखाय जुदि गोसो माने नाङोब्ला बेनि थाखाय जुदि इन्टेलेक्चुवेलि फाइट खालामोबा बेनि थाखाय गणतान्त्रिक भावे आन्दोलननि प्रयोजन जायोबा बेखौबो खालामनानै जों बेखौ रिएक्टिभ एक्सन खालामनायनि जोङो जोंहा दिनै खालामनो हायो आरो बे जोंनि अधिकार मोनसे एकर्डजों जाति मोनसेया थैलाङोब्ला बेयो खुनु दिना गनायथि बे गनायनानै लानो हानायनि बाथ्रा नङा गतिके हायोब्ला बिटिआर एकर्ड सिगनेटरिफ्रा बिनि सायाव खोथा बुंनांगौ आरो हायाबा बुङाबाबो जेबो खारन गैया जाथियानो बेवहाय नाङोब्ला बे भारत सरकारा बेवहाय गनायनांगोन आसाम सरकारा बेवहाय गनायथि होनांगोन आरो बियो मोनसे समाव इमप्लिमेन्ट एबा रिभिजिट जागोन आरो फ्रेश मोनसे पलिटिकेल डायलगनि परिबेसखौ खालामनो हाबानो बेयो समाधान जागोन होननानै आंहा फोथायनाय दं दा बे एकर्डखौनो लानानै दा रायजो राजाफ्रा सोमावसारोब्लानो बे भारत सरकार आरो आसाम सरकारा बेखौ मावफुंनो थाखाय मावफुंगोन बा मावफुंनायनि थाखाय बिथांमोना राहा लागोन होननानै नोंथाङा बुंदों दा बे बिथिङावनो जुदि दैदेनगिरियानो जाय बिथांमोना सिगनेटरि खालामबाय जाय बिथांमोना बिनि सायाव बिटिआर एकर्डखौ लानानै बिथांमोना नैबे एकर्डआ मोजां नैबे एकर्डआ ओरै खालामगोन होननानै बे बाथ्राखौ बुंबाय दा बे बिथिङावनो दैदेनगिरियानो जुदि खौसेथि नङाब्ला दैदेनगिरियानो जुदि मोनसे प्लेटफर्माव फैनानै बिथांमोना जुदि सावरायलायनानै बिनि सायाव राहा जुदि लायाब्ला रायजो राजाफोरा माबोरै बुजिगोन बेवहाय सोमावसारनायनि थाखाय गोनांथि जाबाय दा नैबेहाय जोङो गोदानै मोनसे बेखौ जों नारसिननायनि थाखाय मोनसे राहा लानांगोन बेखौ बोरैहाय बुजिगोन रायजो राजाफोरा बे एकर्डखौ लानानै जिहेतु मोनसे कनफिउज जाबाय आरो बयबो बुजिजोब्बाय बिनि थाखायनोथ' दिनै बियो हाइकर्टआव साब जुडिस नङा होमबा बेखौथ' सोरबा एनडिबिए खालामाखै सोरबा सिगनेटरिफ्रा खालामाखै बेवहाय दिनै माने हारि माहारिनि दल संगठनफ्रा बेवहाय इनभल्भ दं बिसोर सिगनेटरि नङा होमबा दा बेबायदि जायगायाव बै हाइकर्ट होनायावनो नोंथाङा बुंदों हाइकर्ट होनायखौ जिहेतु खायसे इन्टेलेक्सुवेलनि बाथ्रा नोंथाङा बेखौ मख'दों बे पिआइएल होनायाव बिटिआर एकर्ड खालामनायाव बा इमप्लिमेन्टेसन खालामनायाव हेंथा जादों होननानै माखासे दैदेनगिरिफोरा बुंनो नागिरो दा बेनि सायाव मा बुंगोन बेथ' बे केस होनायाथ' हेंथा जानांगौनि बाथ्रा गैया खारन जोंहा स्पष्ट आरो जों मिथियो आरो दिनै केसआव बे केसखौ माखौ लानानै होदों बिनि सायाव जों मिथियो एकर्डखौ केस होआखै बिथांमोना बुंनो सानदों दिनै एकर्डखौनो केस होदों हाइकर्टआव बियो बिसाराखै आंखौबो बुङो बेवहाय बे केसआव बे पिआइएलआव दिनै सिगनेटरि सासेयानो दिनै सहि होबाय गाव सिगनेचार होनाय मोनसे एकर्डखौ केस होनो बोरै हाखो बेबायदि रोखोमसिमहालागै आंखौ दिनै कुइसन खालामदों ओमफ्राय आंथ' बुंदों जे एकर्डखौ केस होआखै आरो बे पिआइएलआव आं सासे सिगनेटरि नङा आं पार्ट नङा आं बेखौ क्लियार होदों दिनैनि तारिखआव आरो बेखौ खालामनो बे एकर्डखौ बे एकर्डनि दफाफोरखौ चेलेन्ज खालामनो दिनै सोरबा सिगनेटरिया खालामलायनांगौ बे खुनु बाथ्रा नङा बे गणतान्त्रिक देश बेवहाय गासैबो माने दल संगठन लिडारफ्रा अधिकार दं जाति मोनसेखौ बासायनायनि बे खाथिराव दिनै सोरबाया सासेबाबो पिआइएलखौ होनो हायो आरो बेबायदि पिआइएलनि गेजेरजों मोनसे समाव हाइकर्टआव जुदि देरहायोब्ला आरो देरहायनि खुनु माने गैया खारन जोंनि अधिकारा खर्ब जादों बर'फोरनि संबिजिदारि मोनसे अधिकारखौ दिनै भंग खालामनानै बे एकर्डआ दिनै जादों बिनि सायाव रिभिजिट जानांगौ मोनसे फ्रेश डायलग जानांगौ होननानै डिमान्ड खालामनाया सासे मानसियानो दिनै बेखौ खालामनो हायो नैबे जिहेतु बाउन्डारिनिबो बाथ्रा बेवहाय बुंदों नैबे सानजाहा बारायनायनि बाथ्रा बुंदों बयबा नङा बयबा मोनसे बिथिङाव बुंनो नागिरो बेखौ जे नैबे पिआइएल होनाया बे बाउन्डारि बारायनायाव गोहोम गोलैदों होननानै बुंदों मा बुंनो बेथ' जानो हाया खारन दिनै जोंनि माखासे दैदेनगिरिफ्रा मानो बुजियाखै एकर्डआ दिनै दिल्लीयाव जाथारनोसै 27 तारिखआव सहि होलायसिगोन बिनि सानसे साननै सिगां आसामनि चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मायानो बुंदों जे एकर्डखौ लानानै
बर'नो गुबुन गुबुन जाति हारि माहारिफ्रा गिनांगौ जेबो गैया बिटिआरनि बाहेरायाव थानाय गामि मोनसेबो हाबा एक्सटेनसन जाया होननानै स्पष्ट भाबै दिनै बुंखादों हिमन्त बिश्व शर्माया बिनि उनावबो आरोबाव बुंबावदों बिनि उनाव कमिसन दादों कमिसना बारे बारे बयखौबो बुंदों जि समाव दिनै कमिसननि सासे जयन्त बसुमतारिया गावनो सासे मेम्बारमोन चेयारमेनजों लोगोसे दिनै जयन्त आरो सासे दालिम बायन बिथांमोना मेम्बार बिसोरनि प्रेजेन्सआव जों जेब्ला कुइसन खालामदोंमोन जे जोंनि मेइन इस्युआनो जाबाय एक्सटेनसननि बाथ्रा बे एक्सटेनसना जाथारनांगोन जोंनो खोथा होदों जे कमिसननि गेजेरजों एक्सटेनसना जागोन होननानै दिनै बे कमिसननि गेजेरजों जागोन जाया माने बिथिं सानजाहा मानो गामि मोनसेबो नोंथांमोना भिजिट खालामाखै स्पष्टयै बुंदों जयन्तनि सिगाङावनो बुंदों जोंनो बेबादि बाउन्डारिया जागोन जाया नोंथांनि बायदिब्ला जाया होननानै कमिसनानो बुंखानाय जाया होननानै जोंनो बारे बारे बुंदों जोंनो बेखिनि खुनु मोनसे अथरिटि होआखै सानजाहा एक्सटेनसन जानाय गामि सोसननाय बाथ्रा जोंनो जेबो क्राइटेरिया जोंनो बेबायदि मोनसे माबा होआखै क्रेडेन्सियेल्स होआखै जों बिथिं थांनो हाया बे गामि सिमा माने दानि प्रेजेन्ट बिटिसि सिमानि साखाथि फाखाथि गंसे गंनै गामिफोरखौ सोदेरनाय आरो एक्सक्लुजननि बाथ्रानि सायावल'सो जोंनो अथरिटि होनाय जादों अब्ला बे एकर्डआव बिटिआर जे एकर्ड बे एकर्डआव सानजा फारसेनि जिखिनि बर'फोर बे बर'खौ थगायबाय नामा बे निश्चय थगायदों दिनै थगायदों आरो बे नंखाय बाखाय खोथाखौनो एक्सटेनसन जागोन होननानै दिनै माखासेफ्रा माबा मोनसे पलिसिनि थाखाय दिनै सानजानि रायजो राजाफोरखौ बर' रायजो राजाफोरखौ दिनै थगायनानै दोनबाय थादों बेथ' एकदम निखात थगायनाय बे नोंथारगौ थगायनाय आरो दा बेहायनो नोंथाङा बुंदों थगायनाय होनना बुंदों 34 बोसोर नोंथांमोनाबो हाग्रायाव थाबाय संग्राम खालामबाय गोबांनो बेवहाय दुखु खस्थ'नि गेजेरजों बर' हारिनि थाखाय नोंथांमोना नांबाय दुलाराय बर' फरायसा आफादाबो रायजो राजाफोराबो बे मोनसे नैबे बिथिंखौ नायनानै मोनसे जे सानजा फारसे बारायगोन जायगाया गुवार जागोन बेखौ लानानै दिनै मोनसे समाव सोमावसारबाय आरो जायनि थ्रुयै बिटिआर एकर्ड जाबाय दा बे बिथिङाव नोंथांमोना जुदि मोनथिखादोंमोनबा बा थामहिनबा नोंथांमोना बुंनाय बायदियै बा नोंथाङा जिखिनि स्टेटमेन्ट होबाय सानजा फारसे जायगा बाराया होननानै दिनैसिम मोनथिनानै मानि थाखाय नोंथांमोना सिरि जोंथ' सिरि थानायनि बाथ्रायानो गैया जों बारे बारे दिल्लीयाव थांदों प्राइम मिनिस्टारनो हम मिनिस्टारनो MHAयाव जोङो मेम'रेन्डाम खालामदों जायजन